चिरां जिल्ला इउ.प कमिटिनि स्निथि बोसोरारि जथुम्मायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो आसामनि मिनिस्टार उरखावगोरा ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो। चिरां जिल्ला भारत-भुटान सिमनायाव थानाय आमटेका खैला मैला इउ.प दोलोजों खुंफुं जानाय स्निथि बोसोरारि जथुम्माया दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोबनानै थाङो। बेखौथ' नोंसोरसो बुंनांगोन, नोंसोरनो नायबाय थादो। रोजा रोजा सुबुङा फैनानै दिनै चिरां जिल्लानि जि इउ.प बिनि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लाफैदों आरो गासैखौबो नुदों। रायजो राजाफोरा इउ.प फारसे जि अननाय आरो फोथायनाय बियो बयनिबो गोसोआव दङ आरो बांनायनिफ्राय बांलांगासिनो दङ। मानोना 19 बोसोराव बि.पि.एफनि समाव रायजो राजाफ्रा जोबोद गियै सम बारहोनो गोनां जादोंमोन। गावबा गावनि सम्पतिखौ लानानै, गावबा गावनि माखासे थासारिफोरखौ लानानै, जिउफोरखौ लानानै, मानोना बै समनि थासारिया जोबोद गिलु बालुमोन। दिनै मोनसे मोजां थासारि फैदों। बे थासारिखौ लानानै दिनै रायजो राजाफ्रा मोजां मोनदों, बर'आनो जा गुबुन हारियानो जा। दा ओंखायनो दिनै लोब लोब बयबो ओंखारबोदों चिरां जिल्ला इउ.प जथुम्मायाव। आरो रायजो राजाफ्रा फैबाय थानाय समाव इउ.प सरकारखौनो गोख्रोङै लाखिनो थाखाय दिनै बयबो समायखिरा लादों, थिरांथा लादों। मानोना बोसोरनैयाव इउ.प जिखिनि खामानि मावबाय, बे खामानिखौ 17 बोसोराव बि.पि.एफआ मालाबाबो मावनो हायाखै। बिथांमोना मालाबाबो रायजोनि थाखाय साना, रायजोनि थाखाय मावा। पावारखौ लानानै दिनै पावारखौ बाहायनानै गावबा गावनि थाखायल' बिथांमोना खामानि मावदों। दिनै सोरबा लिडारफ्रा दिनै फरेस्ट ओनसोलाव साहा बागान बानायदों, सोरबा राबार बागान बानायदों, बायदिसिना बिथांमोना गावबा गावनि थाखाय बानायदों। नाथाय रायजो राजानि थाखाय बिथांमोना थांनाय 17 बोसोराव जेबो खामानि मावाखै। दिनै इउ.प मोजां खामानि मावनायखौ नुनानै सुपार 50 जों फरायसाफोरखौ IAS खालामनो थाखाय दिल्लीयाव थिनहरदों। बिखौ बिसोरो मावनो रोङाखैमोन। जोङो फरायसाफोरखौ क'क्राझाराव IIT थाखाय कचिं होदों, बिखौ बिथांमोना मावनो रोङाखैमोन। दिनै जोङो नलेज फेस्टिभेल खुंदों, बिखौ लानानै बिथांमोना लाजिदों। बिथांमोना दैजिं फेस्टिभेल खुंदोंमोन आरो दैजिं फेस्टिभेलाव मा जादोंमोन बेखौ नोंसोरो बयबो मिथिगो। आरो नलेज फेस्टिभेलाव मा जादों बेखौ बयबो मिथिगो। ISPL फुटबलनि जोङो मेट्स खुंदों 6 सिडुलखौ लानानै, बेफोरखौ बिथांमोना मावनो रोङाखैमोन। दा बेबायदि गोबां दङ। दिनै जों हा हुनि मोन्थायफोरखौ होगासिनो दङ, थाखा फैसा लायालासिनो साख्रि होगासिनो दङ। आरोबाव गाबोन साननैसोनि उनावनो गोबां साख्रि होबावगोन। दा बे गासैबो थासारिखौ नुनानै बिथांमोना लाजिदों आरो दिनै लाजिनानै बिथांमोना जानला मानला बखिदों। नाथाय जि बि.पि.एफ बिथांमोननि राजखान्थिया मालाबाबो मोजां जानाय नंला। बियो धंसनि फारसे थांगासिनो दङ आरो गावसोरनि दायनि थाखायनो बि.पि.एफआ धंस जानायनि फारसे थांदों आरो धंस जालांसिगोन। বিজেপি জিএসপি নেতৃত্বাধীন যিটো কাউন্সিল চলি আছে, ইয়াৰ এইকাৰণে ইউ.প দলৰ ভৱিষ্যতটো খুব উজ্জ্বল আৰু আগন্তুক নিৰ্বাচনত ইউ.প ভাল ৰিজাল্ট কৰিব পাৰিব, সন্দেহ নাই। ইলেকশ্যন কমিশ্যন চিফ ইলেকশ্যন কমিশ্যনাৰ আহিছে। ইলেকশ্যন কমিশ্যনটো ডিলিমিটেশ্যন কমিশ্যন দুটা লাইনত হ'ব পাৰে। এটা হ'ল যে ডিলিমিটেশ্যন কমিশ্যন বনাই কৰিব পাৰে। কিন্তু এইবাৰ যিহেতু অসমত এটা ৰাজ্যকে লৈ পেলাই কৰিছে, কোনো কমিশ্যন বনোৱা ডাইৰেক্ট ইলেকশ্যন কমিশ্যনে আহে, তেওঁ শুনিবৰ কাৰণে আহিছে। আৰু তেওঁ আমাক কোনো কিবা আশ্বাস নিদিয়ে, প্ৰতিশ্ৰুতি নিদিয়ে, কি কৰিব এই বিষয়ে আমাক জনায়। জনগণৰ ৰাইজৰ হৈ সংগঠন ৰাজনৈতিক দলবিলাকে কি ক'ব বিচাৰে, কি মতামত ইউ.প দলৰ তৰফৰ পৰা স্পষ্টভাৱে এটা মেমৰেণ্ডাম দিছে, বিজেপিৰ পৰাও দিছে, এজিপিৰ পৰাও দিছে। আমাৰ যিটো মিত্ৰজোঁট, ইয়াত আমাৰ কোনো কিবা নাই, ডিফাৰেঞ্চ নাই। আমি প্ৰায় একেধৰণে কথাটো কৈছোঁ। আৰু বিশেষকৈ আমাৰ জনজাতি আন্দোলনৰ যিটো ইতিহাসটো চাই পেলাই, যিহেতু কোকৰাঝাৰ সমষ্টিৰ পৰাই জনজাতি আন্দোলনৰ আৰম্ভ হৈছিল আৰু গোটেই অসমত যিটো এটা জনজাতিৰ জাগৰণ, এই অঞ্চলৰ পৰাই আৰম্ভ হৈ পেলাই গৈছে। কোকৰাঝাৰ সমষ্টিটো ৰিজাৰ্ভ ৰাখিব লাগে এছ.টিৰ কাৰণে। আৰু BTC অঞ্চলত দুটা পাৰ্লিয়ামেণ্টাৰী সমষ্টি গঠন কৰিব লাগে। বাকী অকল BTC MLA এইটো বনাব লাগে বুলি দাবী এটা দিয়া হৈছে। আৰু প্ৰায়বোৰ যিটো মিত্ৰ দাবী বিজেপি, এজিপি আৰু
UPPL খিলঞ্জীয়া জনগোষ্ঠীৰ সুৰক্ষাৰ কাৰণে এই ডিলিমিটেশ্যনটো হ'ব লাগে বুলি চবেই দাবী দিছে। যোৱাকালি যোৱা পৰহিৰ পৰা এটা বিতৰ্ক আমাৰ বিতৰ্ক হ'ব লগা এখন নাই। এইটো এটা ঘটনা ঘটিছে, এইটো লৈ পেলাই এটা জাতীয় আৱেগ কিবা কিবি ৰাজ্যভিত্তিত এটা বিতৰ্কত যদি লৈ যায় সকলো লৈ যাব পাৰে, কিন্তু মোৰ ব্যক্তিগতভাৱে যিটো এটা মতামত গামোচাটো সমন্বয়ৰ নামতে নামতে ইমান ফিউজন